बेफोर मा? हाबानि सिगां नोंहा जुदि गुबुन हौवाजों सोलेरनि सोमोन्दो दंखायोमोनब्ला नोंनि बे खानाय सोलोखौ लानानै आंजों मानो हाबा जाफाया? मा मोन्थाय दंमोन नों दिनै आंनि जिउजों बेफोरबायदि गेलेनो? आंनि थाखाय हिनजावानो जोब्बायमोन नामा? जे नों बायदि खानाय हिनजावखौ आं हाबा लानांनो? सिमा, आं दिनै नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन। दिनै जों सानैजों गोसो मोनसे जानानै जुलि जाबाय। जुलि जानाय होननाय सोदोबा गोरलै आरो खेला खालामजाग्रा नङा। बिनिखायनो अनजानाय जा, फोथायजानाय जा, न'खरनि मानसिजों गोरोबग्रा जा। अब्लासो संसाराव मान मोनगोन आरो गोबाव जोरगोन। आं उन्दै नंला अबुल, बेफोरखौ सोलोंनो। आंहा थोजासे बैसो जाबाय। दा आं बेफोरखौ बुजिनो हानाय जाबाय। आंनि बुंनायनि मानिया नोंखौ दुखु होनो थाखाय नङा सिमा। जोंनि बर' समाजाव गोबां हौवा बा आइजोफोरखौ नुबोगासिनो दङ। सोरबा बैसो जायैयाव हाबा जानानै गथ' गथाय खांनानै आलाय सिलाय गारनानै खारनाय, सोरबा सन्देह खालामनानै न'खर नागारनाय। बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। बे टपिकनि सायाव बाथ्रा बुङाबाबो जागोन अबुल। आंहा बे टपिकनि सायाव बाथ्रा रायलायनो एसेबो इन्ट्रेस्ट गैया। दिनै फिसाय जानानै बेखिनि बाथ्रा बुंनायावनो गोरोन्थि जाबाय नामा सिमा, नोंनि बायदिबा? नाथाय आंथ' बुङाखैना नोंनि बाथ्राखौ गोरोन्थि होनना। एटलिस्ट आं जे टपिकखौ इन्ट्रेस्ट गैया बे टपिकखौथ' रिपिट दा खालाम। दे, बेफोर फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै आं बारा खोथा बुंनो गोसो गैया। जुदि नोंबो सिरि थाया आरो आंबो सिरि थायाबानो न'खराव सानैनि गेजेराव दावराव दावसि जायो। थां, ओंखामफोर मोनबायबा खुरैदो थां। हाबानि साननैसो उनावनो फिसायजों बेफोरबायदि खोथा रायलायोबा माबोरै थैजासिम संसार जालांगोनलै? सोमखोर आगै, आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो सानदों। मा बाथ्रा आब'? नों बेफोरबायदि दुखु जाबाय थानायखौ आं मोजां मोनाखै। बेराफारसे नोंहा जेबो बैसोबो जायाखै। नोंहा जुदि जेबो उसुबिदा गैयाब्ला नों गोदान हाबा खालामफिनदो। जिउआव मानसिया फिसा गिदिर गोरोन्थिखौ निमाहा होनो रोंनाय जानांगौ आब'। मानोना गोरोन्थिया बेनियानो जा बा आंनियानो जाया मानो, सोमोन्दोआथ' जों सानैनि ना। मानसिनि जिउआव गोथार जुलिया खेनसेल' जायो आब'। जाय गोसो जानानै खननै खनथाम हाबा जायो बेखौ हाबा होना। गाज्रि सम फैनायाबो मानसिनि थाखाय जोबोर गोनांथि। अब्लासो मोनथियो जे सोर जिउजों हास्थायो, सोर सा साज्रां हास्थायो। बुंनाय दं आगै, लहाखौ लहाजोंसो हास'नो हायो, अरखौ अरजोंसो खोमोरनो हायो होननानै। नाथाय बे बाथ्राया बेसेबांसिम सैथो बेखौ आंबो मिन्थिया। नाथाय बियो दिनै गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों हाबा जानो हायोब्ला नों मानो हाया? गोबां मानसिफ्रानो बुङो आरो खालामो आब', जे गाज्रि मानसिजों गाज्रि जाफानांगौ होनना। नाथाय आंनि बुजिनाय आरो मोन्दांथिया बे नङा। गाज्रि मानसिखौ गाज्रि बाथ्रा, गाज्रि आखलजों मोजां खालामनो हाया। गाज्रि मानसिखौ हानायमानि मोजां बाथ्रा, मोजां आखलजों दिन्थिनांगौ। खिबाजान बेफोर बाथ्राजों बियो गावनि गोसोखौ सोलायहोनो हायो खोमा। सासे गाज्रि मानसिजों जुदि आं गाज्रि जाफायोब्ला अब्ला बे गाज्रि मानसि आरो आंनि गेजेराव माथो फाराग थागोन? अननाया बेखौ होना जाय खैफोदनि समाव न'हाय सन्देह खालामना हारसिं खालामना गालाङो। अननाया बेखौसो होनो जाय हाजार हाजार गोरोन्थिखौ निमाहा होनानै जिउ जोबजासिम जिखुनु हालोदावनो लोगोसे थायो। नोंनि गोथार गोसो आरो रोंगौथियानो नोंनि बे खोमसि जिउआव थाबैनो स्रांखौ लाबोगोन आगै। आंहा फोथायनाय दं। हारसिङै थांना थानो सोलोङो। मानसिया जेब्ला बियो मोनथियो जे गावजों लोगोसे हेफाजाब होनो रावबो गैया जायो, माब्लाबा माब्लाबा गावनि गोसोखौ हमथाना थानो हानायाबो गावनि थाखाय मोजां। मानोना मोनफ्रोमबो अख्रा गोसोआनो मानसिनि खुसि होनो हाया। नों जेसेबांखि मोजां जाया मानो, जुदि नों गोरोन्थि जायगा आरो गोरोन्थि मानसिनि आखायाव गोग्लैबाय अब्ला नोंनि बेसेना जेबो मुलाम्फा गैयै जायो। समा मानसिखौ नेनानै थाया आगै, आरो थांखानाय समखौ हास्थायबाबो मोनफिना। आंनि बुंनायनि मानिया जा जानानै थांबाय बेखौ नों गोसोखांनानै दुखु दा खालामबाय दाथासै। दायो नों गोदान गोसो, गोदान मिजिं लानानै गोदान जिउ खांनायनि राहा लामाखौ लादो। सोरनिबा जिउजों माब्लाबाबो दागेले। जानो हागौ बे जिउनि दावहायाव नों देरहागोन, नाथाय नों बे मानसिनि नोजोराव अरायनि थाखाय जेनना थागोन।
सोमोन्दोखौ माब्लाबाबो गोरोन्थि लामायाव दाबाहाय। गोदान सोमोन्दोखौथ' थांना थासान्दि जिउआव गोबां मोनगोन, नाथाय मोजां मानसिखौ जिउआव बार मोननाय नङा। सोमोन्दोखौ लाखिनायनि सिगां सोरनिबा सिगाङाव इसिबां दागं जे सिखारनो थाखाय सोरनिबा सहाय लानाङै बायदि। मानोना जाय नोंखौ गम होदों बियो नोंखौ माब्लाबाबो मदद होनाय नङा। सोरबाया जोंनिबा जों सोरनिबा जाया मानो मा फाराग दं, नाथाय गावनिया बेसो जाय जिखुनु थासारियावनो सिगांहालागै दावखोनायाव हेफाजाब खालामो। मोजां मोननानैबो बेबायदि मानसिजों हाबजादों जायखौ आं बावनो हाया आरो जायजों संसार जानायनि खाफाल आंनियाव गैया। दानि जुगनि हिनजाव सिख्लाफ्रा अननायनि नामखौ बदनामसो खालामगासिनो। गाव जानो हाया माब्लाबाबो सिथा बायदि, नाथाय नागिरो हौवाफोरखौ राम बायदि। बारा सिन्था दा खालामाखै, गासिबो थिग जाजोबगोन। आं ओंखाम ओंख्रि संहैग्रोनि, नों थाथ'दो। सानसेमानियाथ' खामानिजों माजों जेब्लायबो बारग'लाङो, नाथाय जेब्ला हर जानो नागिरो अब्लानो नोंखौ गोसोखाङो। जुदि नों खुसि मोनो आंनि गोजानाव थानानै, अब्ला आं नोंनि थाखाय जेब्लाबो आर'जल' खालामगोन। नोंनि खुसिया माब्लाबाबो खम दाजाथों। जायनो नोंनि थाखाय सम गैया बेखौ माब्लाबाबो डिस्टार्ब दाखालाम, मानोना बियो गावनि संसाराव बिजि जानानै दङ। बिनि नोंनि गोनांथि गैया। थाथ'दो सराफत दे। सिमा आइ, आंहा गामियाव एसे खामानि दङ, दा ओंखाम ओंख्रिखौ संनानै दोनदो दे। आंहा देहाया मोजां नङा आयै, नोंनो दा फैनानै संफैदो। हाब, जेब्लानिफ्रायनो नों बे न'आव हाबा जानानै फैदों अब्लानिफ्रायनो नोंनि देहाया मोजां नङा। हामा जादों, देहाफोरखौ डक्टरजों नायजानानै मोजां खालामनानै लाया मानो? बियो आंनि पार्सनेल प्रब्लेम आयै, नों बिनि सायाव जेबो बुङाबाबो जागोन। आंनि देहाया गाज्रिब्लाबो आं मोजाङै दं, अके? बिखुनजो आरो गावनि देरसिनफोरजों माबायदि रायलायनांगौ बेफोरखौ बिमा बिफा फोरोंहराखै नामा? आयै, नों गावनि बुंनांगौ खिनिखौल' बुं, गावनि बुंनायनि लिमिटखौ बारनो दा नाजा। नोंहा आंनि बिमा बिफानि सायाव माबा मोनसे बाथ्रा बुंनो जेबो मोन्थाय गैया। आंनि न'आवनो दिनै आंखौनो लिमिटनि खोथा फोरोंनो फैबाय नोङो। बिखुनजो जानानै आङो बेखिनि बाथ्राखौनो बुंनो मोनला नामा नोंखौ? जेखुनु माबा मोनसे बाथ्रा बुंनोबा आंखौ बुं, नाथाय आंनि बिमा बिफाखौ लानानै जेबो दा बुं। आं बेफोरबायदिखौ मोजां मोना। मासि मोजां बिहामजो मोनखोहाय आङो। सिमा, ओइ सिमा, मा जाखो नोंलाय? मा जादों नोंलाय? मिन्थिया, आं जेबोखौनो जायाखैमोन, मारै बिदि जाखोथाय? हा जेबो जाया मा जाया, माबोरैथो बिदि जाखो? डक्टरनाव नायनांगोन नामा? दिनै थांला दे, आरो नों थाङाबाबो जागोन, आं हारसिं थांनो हागोन। माने? नों बे देहा गाज्रिखौ लानानै हारसिं माबोरै थांगोन? सिमा, आंनि मोखांखौ नायनानै नुबोगासिनो दङ, नों आंखौ माबा मोनसे लाखुमादों नामा? नों मा बुंनो नागिरदों? आरो आं नोंखौ मा लाखुमानांगौ? आरो नों आंखौ माबा मोनसे लाखुमादों होननानै सन्देह दंबा नोंनिफ्राय गोजान खालाम, आं बेफोरबायदि जेबो लाखुमायाखै। आं नोंखौ डाइरेक्टलि बुङाखै जे नों आंखौ लाखुमादों होननानै, आं नोंनाव सोंदोंसो। आरो नों जेबोखौनो लाखुमायाखैबा नोंलाय माखौथो गिलाबायदों? बेयावथ' नोंहा जेबो गिनांगौ बाथ्रा गैयाना। आं माखौ गिनो आरो मानो गिनो? जेखुनु आं जेबो जायाखै, नों आंखौ लानानै सिन्था दा खालाम। दे, जेबो उसुबिदा गैयाबालाय, जिखुनु माबाफोर उसुबिदा जायोबा आंनो खिथाबानो जाबाय। ओइ आब', बहा मा खालामखो नोंलाय? हा मा जाखो आगै, माखौ गाबज्रिखाव फैखो? जेबो नङा आब', सिरिखाय बहा थांखो सानदां। ओमफ्राय फंबाय अनजलाथ' आंनाव फन खालामदोंमोन। बियो बे मास जोबनानै 2 तारिखफ्राव न'आव फैगोननो। ओमफ्राय सोरबा लोगोबो फैफागोननो। सोर जाखोथाय बुजियासां। लोगोनि नामाव नोंनि बेवाइयाल' फैथोंसै। लाबोथोंलै आब', बेवाइनि ओंखाम खुरनो जानो लुबैनाय हामथारखाला आं। ओमफ्राय बेवाइनि ओंखाम खुरनायखौथ' मोनजासिगोन दे। ओमफ्राय माब्लाथो लांगोननो जोंनि बिब' सनाखौलाय, गुमैयालाय?
आं नोंसोरखौ नागारनानै जेरावबो थाङा आगै। नोंसोरनो आंनि संसार, आंनि जिउ, थैजासिम नोंसिनि खाथियावनो थागोन। नोंसोरजों अनजागोन, नोंसोरखौ अनगोन। नों दिनैसिम आंनि नोजोराव जेसेबांसि गाज्रि आखल दिन्थियाखै मानो, नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो गाज्रि नोजोरजों नायबोआखै। जेब्लायबो बे बायग्लिनाय गोसोखौ लानानै नोंनि थाखाय खालि आर'जल' खालामदों। बावनो हानाय नङा आब' बै दिनखौ, जे दिनखालि बेखौ गिबि खेब नुजेननानै रायज्लायजेनदोंमोन। हिनजावफ्रा जेब्लायबो सिगांग्रो नागारनो सानो, नाथाय थैजासिम हास्थायनायजों सैनाङो। नाथाय हौवाफ्रा नागारनो साना, नाथाय जेब्ला बियो नागारो अब्ला बियो माब्लाबाबो गोसोखाङा। बेबायदिनो सोरबा जुदि नोंनो मोन्थाय होयो अब्ला बिखौ नागारनानै दाथां। नाथाय सोरबा जुदि नोंखौ नागारनो सानो अब्ला बेनो माब्लाबाबो नैथि खेब खाबु दाहो। नों जायजों खुसि अरायबो बेजोंनो था। आंलाय मा, सिगांबो हारसिङैमोन, दाबो हारसिं थागोन। आं जिउआव जेब्लायबो बयखौबो खुसि लाखिनो नाजादोंमोन, नाथाय मोनथिया जे बयबो आंखौल' मानो गोरोन्थि सानो। सोरखौबा गोसोआव एसेबां दुखु दाहो जे बियो नोंखौ नागारनो गोनां जानाय बायदि। नों बेफोरखौ मा बुंदों आगै? आं बिनि थाखाय हाजार हाजार मानसि नांनो हायो आब', नाथाय बेबायदि मानसि नांनो हाया जायखौ बियो हास्थायो। मानसिया जेब्लायबो मोननै बिथिङाव जेनो। गिबि खेब सम आरो नैथियाव अननाय। मानोना समा सोरबा सासेनि थाखाय नङा आरो अननायखौ बयबो मोना। नों बेखौ गोसोखांनानै सिन्था दा खालामसै आगै। गावनि गोसोखौ हमथा, आं दं नोंजों लोगोआव। जेबो खामानि मावा दामानि मावा सानफा थोलो मबाइल थुनानै थाबाय थानो हायोहाय नों आइ? मा दं मबाइलावलाय? आं मबाइलाव थाबाय थानायखौसो नुबाय नोंना मेगना। गावजे नुबानो माबा मोनसे खोथाजों असान्थि खालामो, बेखौ नुदोंना नुवाखै? बे न'आव फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम सानसेयै थानो मोनाखै आं, नोंनि थाखायनो। हाब नों सानसे थानो हालायै आंलाय माथो बुंखो, माथो खालामखो? ना न'खरनि एसे एनै खामानि मावनो थिननायानो गोरोन्थि जाबाय? सासे सिख्लाया जेब्ला हाबा जायो अब्ला बियो सिख्लायै थाया। आरो हाबा जाखांनायनि उनाव बिहाव बिखुनजोनि न'आव सासे हिन्जावहा मा मा खामानि थायो बेखौ मिथिगौ नोङो? गावनि फिसायखौ मान होनाय, न'खरखौ जोथोन लाखिनाय, न'खरनि खामानि मावनाय, उन्दै जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान फोरोंनाय, गावनि बिहाव बिखुनजोखौ जोथोन लाखिनाय आरो सनमान होनाय, गावनि देरसिनफोरनि खोथाखौ मानिनाय आरो उन्दैफोरखौ अननाय। बेखिनि गुना सासे हाबा जाखानाय आइजोनियाव थायाब्ला अब्ला बिनि थांनानै थानायनि लामाया गुसुं जायो। आंनि बुंनायनि ओंथिया बे नङा जे नों माबा मोनसे जानानै बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन होननानै, नाथाय मोदोमाव थांनानै थासान्दियाव रावनिबो सहाय आरो अननाय मोननाय नङा। आंखौ बेफोरबायदि गियाननि बाथ्रा फोरोङाबाबो जागोन, मिथिबायना? खारन सिगांनिफ्रायनो आंनाव बेफोरबायदि गियाननि बाथ्राया आंनि खर' मेलेमावनो हाबा। आयै, मा जादों? नोंनि हिन्जावनावनो सोंदो मा जादों? मा जादों सिमा? मा जानो, माहाय माहाय थांबाय थायो सैमा आथिंफोर बादिलाय। ओजों न'आव असान्थिल', सानफा थोलो बखिबाय थायो। मा? आं नोंखौ बखिदों? ए, आं दासिमाव जा खोथा बुंबोदों बेफोरो गासिबो बखिनायसो? सोरबा आंनो स्रास्रिबो खिथागोन ना बेबादिनो फिलिं फिथा बुंलाबाय थागोन? बिहामजोनि मबाइलाव सानफा थोलो थाबाय थानायखौसो बुंदोंमोन आङो। माब्रै बियो मबाइलाव सानफा थोलो थाबाय थायो होनना बेखौनो बखिदों होनलाबायनायानो। जेखुनु आं बिदिखौ मोजां मोना। आबुल, नों डिउटियाव माला थांगोन? आं बे मासनि लास्ट डेटआवनो थांगोन। मानोबा? आं मोनसे खोथासो बुंगौमोन। मा खोथा बेलाय? नों जेला डिउटियाव थांगोन अब्ला आंखौ अबेयावबाफोर रुम भारा दोननानै गालां। मा? नोंनि खर'a गाज्रि जाखोना माखो? नों मा बुंदों? गावनो हमनो हादोंथ'। आं जा बुंदों सानै हयैनो बुंदों। आं नोंनि नोमाजों बेफोरबायदि असान्थि संसार जानो हाबाय थानाय नङा, सानसेबो गोसोबायदि थानो मोनै। जुदि नों रुम भारा होनानै गालाङाब्ला अब्ला आङो आइ आफानि न'आव थाहैगोन, थेवबो आं बे न'आव थाया। नों बेफोरखौ मा बुंदों बिहामजो? नों न' नागारनो होनलायलायनाय आंलाय मा नोंनि सायाव असान्थि खालामदों? बिखुनजो जानानै फंसे फंनै बाथ्रा बुंनायाबो गोरोन्थि जाबाय नामा नोंनि बादिब्ला? हिनजावफोरनि महरा मोननै रोखोम थायो नामा सिमा? आंनो खिथालाय। सिख्ला समनि महर आरो आखलाथ' बिदि नङामोन नोंना। नाथाय नों दिनै हाबानि उनाव मा महर लादों, मा आखल दिन्थिदों? नों आंखौ बेफोरबायदि बुंनानै लाजि दाफोनां आबुल। आं बेफोरबायदिखौ मोजां मोना। बिसि फिसायनि गेजेराव जेब्ला दावराव दावसिया नांगौनि बारा जायो अब्ला बिसि फिसायनि सोमोन्दोआ बायनो सम नाङा। नोंनि आखल आखु आरो गियानानो नोंनि सिनायथि। मानसिनि मोजां गाज्रिनि सिनायथिया बिनि खामानिजोंसो जायो। नङाब्लालाय मोजां ड्रेसफोरखौ फुथुलानोबो गानहोयो। संसारखौ मोजां खालामनायाव गावनि समखौ दाहगार हर। सिगां गावनि आखल आरो खामानिखौ मोजां खालामग्रो। जिखुनु नोङो जोबोद मोजां हिनजाव मोनबाय आफा। थैजासिम बियो नोंखौ जोबोद मोजां जोथोन लासिगोन।
हाबा जानायानो दान मोनसेयानो जायाखै माब्रै बेबायदि जाबाय थाखो बेलाय सिमा अ सिमा मा जाखो नोंलाय बेफोर मा हाबानि सिगां नोंहा जुदि गुबुन हौवाजों सोलोनि सोमोन्दो दंखायोमोनब्ला नोंनि बे खानाय सोलोखौ लानानै आंजों मानो हाबा जाफैया मा मोन्थाय दंमोन नों दिनै आंनि जिउजों बेफोरबायदि गेलेनो आंनि थाखाय हिन्जावानो जोबबायमोन नामा जे नों बायदि खानाय हिन्जावखौ आं हाबा लानांनो आंखौ निमाहा होदो अबुल आं बेफोरखौ सानस्लाबनो हायाखैमोन नोंनि बे गोरोन्थिया माब्लाबाबो निमाहा होजाथाव नङा आं फुख्ला खामा नोंनि बेफोरबायदि गेलेजानो नोंखौ दिनै आं मोजां मोननानै हाबा खालामनानै लाबोबाय नाथाय दिनै नोंखौ मोजां मोननाया बे समखौसो नुनांबाय दिनै जोंनि हाबा जानाया दान मोनसेयानो जायाखै नाथाय दिनै नोंनि मोदोमाव दान मोनथामनि गथ' दं आं नोंखौ दिनै हाबा खालामनानै बे न'निफ्राय ओंखारहरनायनि माबा आंनाव थाथों आं रुजुना लागोन नाथाय नोंहा बे आंनि न'आव जायगा गैया नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां नों बेफोरबायदि दा बुं अबुल पाप नांगोन आं नोंनि न'खौ गारनानै बहा थांगोन बहा थाहैगोन थां बबे न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बे न'आव थांफिन नाथाय नोंहा बे न'आव जायगा गैया आयै नों अबुलखौ जेबो बुङा मानो बे बेलायाव आङो नोंनि जानानै जेबो बाथ्रा बुंनो हाया जाहोना सासे मोजां सिख्लाया हाबानि सिगां मोदोमाव गथ' लानानै फैया सोमखोरा सोर सोमखोरा आंनि फिसाय आरो आंनि मोदोमनि गथ'आबो बेनिनो सोमखोरजों आंजों हाबा जानाया बोसोरसेयानो जाबाय बिनिखायसो नों सोमखोरखौ नुयोब्ला उल्था मोखां जानानै थायोमोन मा गोरोन्थि मावदोंमोन दिनै सोमखोरा बेखौ गारनानै आंजों हाबा जाफैदों बेयाव सोमखोर आरो सोमखोरनि न'खरनि जेबो दाय गैया गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब नों बे न'निफ्राय ओंखारलां नोंहा बे आंनि न' जायगा गैया बिदि दा बुं अबुल आं दिनै नोंखौ गोदोनायाव हमनानै नाख्राबहरनायनि सिगां नों मोजाङै मोजां बे न'निफ्राय ओंखारलां आं थाङा बेयाव थानानै आंनि खर'खौ गाज्रि जाख्लाबाय था नोङो नोंनि बे खानाय सोलोखौ लानानै आंहा संसार जानायाव एसेबो गोजोननाय गैया आं बुंदों ओंखारलां आं थाङालै आं थाङा थाङा नों थाङा होनबानो आं नोंखौ बे न'आव दोनगोन नामा आंसो ओंखारनाय मोनाखै नोंनि बे मुखैथाव महरखौ लानानै नेक्स्ट टाइम आंनि बे न'नि लांगोनायावबो दा नुथों